नानि ओंखामा जाफैदो लेखा फरायनाया दोनथ'दो नोमफाया लेंहैथां आफा ओंखामा जाबाय हे थ' थांगौथ' फिसा मा ओंख्रि संदों बिमा जेबो गैया दालिसो एसेथ' गुबुन मायबा मायबि संनांगौमोन ना बिब्दि ओंख्रिब्लाथाय खहाबथारालै आंहा ए नों मोजां मैगं होफैनाया बहा जागोन दे बिमा बिब्दियानो मोजां खहाबो बेनो बर'फोरनि गुबै जामुं नो बिफा गया बिफा नोंलाय मा जामारदों मा जानो बिमा आं जेबो जायाखैथ' जायाब्ला बे मबाइल गिदिरखौ मानोथो नायबाय थादों गोदान नालाय बेखायनो नायनाय जादों बिमा दे जाबाय दे बिफा दे होमब्लालाय उन्दुदो बे मबाइल गिदिरखौ लानाय समनिफ्रायनो फिसाखौ दसेबो लेखा फोरोंथारै जालांबाय मा महिनी थानो हागौ बे मबाइल गिदिरावलाय सिगांलाय मबाइल फिसा थाब्ला खामसालिनि खुन्थियायानो साखिमोन आरो गोसो जाब्लानो गुबुननोबो हरनो हायोमोन दानालाय मा मबाइलखौनो बोन्दों खाना लानाय बायदि लोगोआवनो लाफाबाय थानाय जालांखो बे मबाइलखौनो सिग्रोमनो थाखाय खायदा लानांगौ जाबाय आं सोलाय औ नै बाबुखौ लांफैदोंमोन आं बहा फैदोंमोन बाजाराव फैदोंमोन जों माबाफोर अर्डार होबाय नामा ओहो होथ'वाखै नानि मा जानो मेंग'जों चावमिन जानोसै दे होमबा बेखौनो बिहरनोसै ना दे मा जानो चावमिन आरो थान्दाखौनो लाबोदो दे जादो हेलौ लिजा बहा दं नै आङो हटेलाव दङ ए मा खालामदो नै चावमिन जागासिनो दं ए चावमिनखौ नों बिदिब्ला जोबोद मोजां मोनो ना औ सोर दं ओइ नै आंनि आगोलनि उन्दैनि लोगो बाजाराव फैदों नै आंबो माबा सेक्रेटारियेटआवसो फैना दंफैयो ए नोंखौ आं साननैसो उनाव लोगो हमबाय दङ दे होमबा औ दे लिजा औ बे मबाइला बेसेबां दामनि ए बियो 20,000नि जोंहा मालिकआ बायना होदों
ए नोंबो लानो नामा? आं लाथ'वा बेनि सोमोन्दै एसे मिथिनोसो लुबैदोंमोन आं। ए बिब्दिसो देलाय बुंलाय मा मिथिनो नाजादों नों बे मबाइल गिदिरनि सोमोन्दै? बे मबाइल गिदिराव मा मा नुनो मोननाय जायो लिजा? ए बेयाव गोबां नुनो मोननाय जायो। गाहायै फन हरनाय आरो फन रिसिभ खालामनाय, मेथाइ खोनासंनाय आरो भिडिअ नुनाय जायो। बेनि अनगाबो नेटफ्लिक्सआ गोबां रादाब नायनो हायो, मिथिनो मोननाय जायो। गोजान गोजानाव थानायफोरजों भिडिअ कल खालामनो रायलायनोबो हानाय जायो, जेरै वाट्सएप, फेसबुक, टुइटार, मेसेन्जारावबो बेखौ नुनाय जायो। बेनि अनगाबो लकडाउननि समाव फरायसाफोरनो गुगोल मिट, जुम एपनि गेजेरजोंबो जयै रायलायनोबो हानाय जायो। बेफोरबायदिनो मोजां मोजां थानायनि अनगाबो गाज्रिबो थायो बेवहाय। बे बाहायनायनि सायाव सोनारो। नोंहाबो लादो आरो आब', जोंहा माब्लाबा भिडिअ कल रायलायनो। लायाहाय आं मा। होमब्लालाय मानोथो सोंदोंमोन नों बे मबाइल गिदिरनि सोमोन्दै? माबाहाय जोंहानि नानि बिफाया बे मबाइल गिदिरखौ लानायनिफ्रायनो फिसाखौ लेखा फोरोङि जाबाय। सानसे हर हरसे बे मबाइलावल' बिजि थाबाय थायो। फरायसालियाव थांनाबा फरायसाफोरखौ माबायदि फोरोङोथाय गमखौनो मोनलाय लांलां, ओंखायनो सोंनाय जाबाय। अ बिदिसो काहानिया? सायबिदै आब', गोसो हमथानो हायाब्ला बे मबाइल गिदिराव माबा माबिबो थानाय जायो। नुवाखै बै लावगानि फिसाला, दाब्लानि फिसाला आरो सोरनिबा फिसालाफोरा मबाइल गिदिर लाना सानसे हर हरसे मबाइलाव गेम गेलेसै। आरोबावसो उन्दै फरायसाफोरानो मबाइल होनानै गावखौनो फोजोबना लाग्राफोरखौ बुंनो नांलानो। मबाइल बोरलाबानो सोरजोंबा सोरबा खारसनहैनाय, बिहारि लाबोनाय, दिल्ली मुम्बाइ लोगो लानानै खारनाय, बेफोर नंखाय नङानो। ओंखायनो जों मबाइल गिदिर लायोब्ला लाग्रा सुबुङा जोबोर गावखौनो गोसो हमथाग्रा सुबुं जानांगौ। औ नंगौबोथ'। जों थारैनो बेनिफ्राय सांग्रांथि जानांगौ जाबाय। औ थारैनो। थौदो फिसा, जाखांबायबा थौदो आब' बिदिबा थांसै। थौ बाबा थौदो। बेसेबां जाखो फैसाया? नायनि र'। 200 जाबाय। आं होनोसै दे। दे बिदिबा नो थौ। मा ओंख्रि जानाय? दालिसो। दालि गोजाखौनो जायो, जानोनो बायो आं। जोंहा दालिबा गोथावसो मोनजायो। दालि थफ्लाबाथाय फिउसो गाहरनो गोसो जायो आंहा। जोंहा जेबो गैयाहाय, मालिकआनो दालिल' लाबोयो। खायदा बोराय बाहायनांगौ जाम्बि। दालि ओंख्रि लाबाथाय फिउ गाहरनांगौ थफ्लाखौ, बोरनानै थाफ्लानांगौ। आंबा बिदिसो बेदर मोनजाबाय थायो। नै माथो बै मास्टार बाबुआ बै जौ फानग्रा हिन्जावजों गुबुन सोमोन्दो दंनो। ओंहाय मास्टारानो बिदि जायो नामा सोरबा? बेबायदि आखु जाब्ला फरायसाफोरखौ माबायदि फोरोंगोन? हनै खोनानानै थांबायसोहाय बेसारिया। थाथोहाय, इदिनो इसे खोनाथो होननांगौ इसोरखो लाजिनाय बायदि। होमबासो गियान आखल सोलायगोन इसोरना। औहाय नंगौ। बिफा, साया लोंफैद'। दे जागोन दे बिमा, लोंगोन। नाथाय मबाइलालाय आंनिया? मबाइलखौ आं लादों, फै साया लोंफैग्रो। मबाइल गिदिराव माबा माबि थायोलै बिमा, बेफोरखौ नोंसोर दांनो हामा। मानो नायनो मोना? नायनो मोनाब्लाबो दिनै गासिखौबो नायनाय जाबाय। माथो बिलाय? मा हिनजावलै नों, सेसलै सेस। गासिखौबो सिलिंखार खालामजोब्बाय नों, गार मासथिनि।
समाजखौ नोंसोर माबायदि सालायनो थांगासिनो? सासे मास्टार जालायनानै सेंग्रा बैसोनिफ्रायनो फरायसा आफादाव थाबोनाय आरो दाबावैनो गोजौ थाखोनि दैदेनगिरि जानो हायाब्लाबो थुनलाइ आफादजों सिथाबना खामानि मावबोबाय थानायानो बिदि जायो। सोरबा नोंनि थाखायनो लामा दथायाव सक बाजाराव थांनो हायि जाबाय आङो। मोखां दिन्थिनो हायि जालांबाय। गासै सुबुं माहारिनि गेजेराव जायनि थाखाय नुब्लानो सिनायनो हानाय मानसिफोरा बुंसोदों आमखा गोमस्रां मास्टारनिसो बिसि माथो होननानै। नोंहानि हौवा मोजां मास्टारालायनो माथो सकाव फैब्लानो बै जौनि गलायाव हाबनानै जौ फानग्रा हिन्जावजोंसो गोथौ सोमोन्दो जाबायनो। जौ लोंनायजों लोगोसे आरो माथो दख'ना सेन्देल सना आसान बायनानै होनाय आरो फैसाबो 100-200 होबोबावलायसोनो माथो नोंलाय। फुजा फांसन फैब्लाथ' दा बुंसैखा सेंग्रा सिख्ला जालायबायदि हेलेमलायनो माथो बाइकआव थाबायनानै जयै बेरायजाबलायनो माथो टिकेट दानलायनाबो सावथुनबो नायलायबावोनो माथो। बेफोर थारैनो मोगथांसो माथो। नङाबासो आंनि खोमायाव बुंगोन ना सोरबा नो मबाइला सनानि जोंनि बे गोजोन संसारखौ नों सिफायनो दानाजा। मानोना नों आंनि अरायनि जिउनि मोदाय बिफा। निमाहा हो बिमा, नों गावनिनो फिसाय होननानै आंनि गोसोखौ बुजिस्लाबियाव बेफोरबायदि जाफ्लांबाय। बे गाज्रि हुदाखौ बुस्रांना होनायनि थाखाय नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बिमा। सत बांसा लायो आं बिमा नोंनि खर' दांनानै। दिनैनिफ्राय आं बेफोरबायदि हुदाखौ आंनि गोसोआव जायगा होला।